पिपिएल पार्टिफ्रा माने वार्कारफोरखौ पाठायनानै गामिनिफ्राय फैनो गोनां माखासे जोंनि बिपिएफनि हान्जानि वार्कारफोरखौहाय बहुद होबथानानै दोनदों होननाय खोनादों आं। मोजां जाबाय। जों सानदों बे गसाइगाव साब डिभिजनाव जोंनाव बिपिएफ समिस्थिया मोनबा दङ। बे मोनबायावबो जोङो बिपिएफ हिसाबै देरहागोनखौ आसा लादों आरोखि। थांनाय बोसोराव 4,500 एबाबाव देरहादोंमोन। एबारबो आङो 5,000 एबाबाव देरहागोन बेखौ। सराइबिल समस्थिनि MCLA मृत्युंजय सार बिथांनि माखासे बिबुंथि पदबजरा जमदुवार सराइबिल लोगोसे कसुगाव बेयावहाय बिपिएफखौ फेजेननो हानाय नुहुराखै। बुंनो थाङोब्ला बे मोनब्रै समस्थियाव ओरैबायदि बिपिएफआव लोब लोब रायजो राजाफ्रा मदद खालामदों होननानै बिथाङा फोरमायदों। दा जों बिथांनि माखासे बिबुंथिनि गेजेरजों जोङो मिथिनानै लानि। गोजोन्थों नोंथांमोननि मिडियासिम। जिहेतु बेयो सेन्ट्रेलनि निर्देश मथे प्रत्येक ब्लकआवनो बे इयुथ इशु माने वार्कार्स मिट बे जिनिसा सोलिबोगासिनो दं, जाबोगासिनो दं। दिनै बेयाव जमदुवाराव जादों आरो बाव गोबां वार्कारफ्रा जोंहा सफैजोबदों बे जमदुवार समिस्थिनि उइलियाम नार्जारिनि। आरो बहुद जाबावगौमोनदां आं दा खोनानो मोन्दों। जितु जोंना नैबे जोंनि एगेन्स्ट पार्टि जितु पिपिएल पार्टिफ्रा माने वार्कारफोरखौ पाठायनानै गामिनिफ्राय फैनो गोनां माखासे जोंनि बिपिएफनि हान्जानि वार्कारफोरखौहाय बहुद होबथानानै दोनदों होननाय खोनादों आरोखि। थेवबो जादों जथेस्थ'। दा बेखिनिया सोलिगासिनो दं। जाय हक जोंनावथ' जेखि बेबहार खालामा जोंखौ जेखि बांखि नासया बिपिएफखौ नैबे मोनबा समस्थियाव दा बर्थमान कसुगाव सराइबिल आरो जमदुवार जों एसटि सिटआ मोनथाम। बे एसटि सिटआव जोंखौ फेजेननो हानांगौनि माबाया दा बर्थमान खुनु हान्जा गैया आरोखि दिनैनि दिनाव आरोखि। आरो दा मोननैया जेनेरेल, मोनसेया अपेन, मोनसेया जेनेरेल सिट। बेबो बहुद माबा जाबाय आरोखि, आपग्रेड जाबाय, मोजां जाबाय। जों सानदों बे गसाइगाव साब डिभिजनाव जोंनाव बिपिएफ समिस्थिया मोनबा दङ। बे मोनबायावबो जोङो बिपिएफ हिसाबै देरहागोनखौ आसा लादों आरोखि। आं जेबो बिदिखौ गोब्राबखौ आं जेबो नुहुराखै। खारन सरकार गैयाबाथ' नोङो MCLA जानानै बारा खामानि मावनो हाया। खारन गिदिर गिदिर जुदि स्किम मावनांगौबा बे जाबाय गभर्नमेन्टनि अनसुंथाइ नङाबा खुनु खामानिखौ मावनो हाया। आं नुदों आंनि समस्थियाव बेबादि एथ' झामेला जानाय नङा। खारन जेसेबां हादों आं पार्सनेलि बे खामानिखौ आं मावना होगासिनो दं। जेरै लामा गाज्रि जानाय, बबेबाफोर दालां गाज्रि जानायखौबो आं बेखौ रिपेयारिं खालामना होगासिनो दं। आरो आं बिपिएफ सराइबिल हिसाबै आरोखि बिपिएफ हान्जाया खुबै गोख्रों। आरो जोंनि बिपिएफ हान्जाया सराइबिलनिफ्राय खुनु दोरोडाखै। साफा सानै बे लबिफोर थांदों। बाखि जोंनाव दा आंनि समस्याव बुंनो थांबा टाउनाव बिजेपि बिराद दंमोन। बिजेपिया दिनै लोब लोब आंनाव जयेन जागासिनो दं। हयथ' थानाय नंला आरोखि बिजेपिया बे टाउनावहाय। आरो बे हाग्रा ओनसोलजोंबो अनेक इउपिपिएल दंमोन, अनेक माने जयेन जाखोमागासिनो दं। मथ'थे नैबे इलेक्सननि सिगां बहुद वार्कार फैबावगोन आरो जयेन जाबावगोन आरोखि। बिसिबाव दं 5,000, बाराखौ बुंनानै लाब गैया। आं थांनाय बोसोराव 4,500 एबाबाव देरहादोंमोन। एबारबो आङो 5,000 एबाबाव देरहागोन बेखौ आं लादों आरोखि।